बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों, मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। गिख्रंथाव बार बारदों नैबे समाव धेमाजि हालाम, बे धेमाजि हालामाव गिख्रंथाव बार बारनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे नैबे भिडिअआ गुबुन जायगानि नङा, बे भिडिअआ आसाम रायजोनि धेमाजि जिल्लानि। बे भिडिअआव नुनो मोनदों जे गोबां बिबांनि बारहुंखा बारनायनि गेजेरजों गोबां दंफां लाइफां, न' बां, बारि बागान गासैखौबो सिलिंखार खालामनाय नुनो मोनदों। थारैनो गिख्रंथाव थासारिजों भुगिनो गोनां जादों धेमाजि हालामनि रायजो राजाफोरा। साननैसो सिगां नोंथांमोना धेमाजि हालामाव बेफोरबायदि गिख्रंथाव बार बारनायखौ नुनो मोनदोंमोन। थिग बे समावनो फिन बारहुंखा बारनायजों गोबां सुबुंनि न' बां लोगोसे बारि बागान, दंफां लाइफां सिलिंखार जानायखौ नुनो मोनदों। बे समाव जोंनि खौरांगिरि गौतम बसुमतारिया मिथिहोनाय बायदिब्ला जनाय हालामनि हाथिजान, गोजोनपुरि, माइदांस्रि, सनापुर 1 नं लादांगुरि, जनाय हालामनि हाथिजान, गोजोनपुरि, माइदांस्रि, सनापुर 1 नं लादांगुरि, गुबुन फारसेजों सिलापथार ओनसोलाव मानिकपुर, हांमा, नाहरबारि बायदि बायदि ओनसोलफोराव गिख्रंथाव बार बारनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथां गौतम बसुमतारिया फोरमायदों, जनायनि हाथिजान, गोजोनपुरि, माइदांस्रि, सनापुर 1 नं लादांगुरि, गुबुन फारसेजों सिलापथार ओनसोलाव मानिकपुर, हांमा, नाहरबारि बायदि बायदि ओनसोलफोराव बे बारहुंखानि बे बारनि गोहोमा गोग्लैदों होननानै जोंनिसिम खौरां सोफैदों। बे समाव रावबो सुबुंनि बा सुबुंफोरनि मा खहा जादों बे समाव जोंनिसिम खौरां सफैयासै। बे समाव नोंथांमोननो बे गिख्रंथाव बार बारनाय, बे बार बारनायनि थासारिखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।